flight थांनाय 20, 21, 22, 23 बेलाके चिनि त्रिपुरा हा गोनाङै एबा हायुङाव चिनि त्रिपुरा थैबाय गलब जांमानि चिनि त्रिपुरा साराव केबो थै थांखा केबो बक टक बुन এবং ক্ষেত নষ্ট হয়ে থাকবাইকা ক্ষতিপূরণ হিসাবে চিনি বুয়াগ্রা বেলাইকে বনি পকেট নিরাंबाय सेक्रिफाइस खालायै सारा त्रिपुरा हायुं गोनाङै रां डिस्ट्रिबिउशन खालामनानै जतन नगै दङ आबादनि साथे साथे चिनि ससाइटिनि हेड बिशेष खालायै जों कलेज समाजनि हदा हेगाबा समाजपति अंगै जोंनाव खबर खायगा जों इनफरमेशन मानमानि साथे साथे न तिनि बाबाग्रानो जों खायगा हामानि बिसिङाव चिनि बिशेष खालायै कलय हदा बा कलय समाजपतिनि राय परसनि उद्योगे যারা যারা এলাকাও বা त्रिपुरा हाव क्षति होनाय न जों गाहाम क्लाय डिस्ट्रिबिउशन खायदिनै चिनि बुवाग्रा जोंनो চেক জাফারকা বুয়াগ্রাनि बेलाय हामबाय मारियो এবং তাই বাকি যারা হদা অকরা তংনাय বড় বহাयनो बुवाग्रा बाय যোগাযোগ खालामनाय बिसिंथै जों हायख्लायै साइजनि बागै চেক माना होनाय आसा खालायो असुख जातिनि सायमा थाका जतन खुलुमका এবং बुवाग्रानि बेलायके हामबाय मारिका